लाखिबाय माबायदि मोनदों बे इभेन्टखौहाय जोबोरै मोनसे फेन्टास्टिक प्लेटफर्म बियो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि फाउन्डार जायख्लं बसुमतारी आरो बिथांनि टीमखौ आङो जोबोरै साबायखर होदों बे प्लेटफर्मा ओरैबायदि मोनसे जादु गोनां प्लेटफर्म जाय प्लेटफर्मा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो मोनसे गोहो होयो जोंनि आथिङाव स्किल्स दङ जोंनि मोखाङाव स्किल्स दङ जोंनि रावाव स्किल्स दङ बे हाबखुमानानै थानाय स्किल्सफोरखौ जों जुदि एक्सप्रेस खालामनो हायोब्ला जोङो जायखिजाया विनार जों जानो हायो जाय बिथांमोनहा जाय कन्टेस्टेन्ट बिथांमोनहा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिथांमोनहा गावगाबागावनि स्किल्सखौ दिन्थिनो हानांगोन थाबायनायावबो स्किल्स दङ आखाइयाव मोदोमाव जेरावबो स्किल्स दङ दा बेखौ एम्पावार खालामनो थाखाय दिनै आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ मोनसे प्लेटफर्म होबोगासिनो दङ मिस बड'लेण्डबो बिथांमोनहा खुङो बेबायदि प्लेटफर्मखौ मोनोब्ला आं मिजिंथिदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खुनुदिन गिरेल जानाय नङा गाहाय लामायावनो थाबाय थागोन आन्दायनाय नङा नाथाय बे मेसेजआ खना खनला सहैनांगोन आरो जोंनि समाजाव मा जायो माखासे हान्जानि गेजेराव मोजां मेसेजआ सहैया दिनै बे मिस इउनिभार्स इन्डिया आसामनि जे मोनसे प्लेटफर्म बेनि जुदि मेसेजआ सहैयोब्ला गाबोननिफ्रायनो माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा प्रिपेरेसन खालामगोन आरो जर'खायै दिनै बे सिख्लाफोरनिल' दा बेबायदि प्लेटफर्मखौनो जोंनो नांगौ दा जोङो दुखु मोनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा लामा आन्दायो मा मावगोन मा थागोन खारन जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि मेलेमाव गोसोआव टेलेन्ट दङ बयहाबो टेलेन्ट दङ मोनसे टेलेन्ट दङ दा बेयाव फैनानै आं नुफैदों जाज महरै आं बाहागो लानो खाबु मोनदों आङो सिगाङावबो जाखांबाय मिस बड'लेण्ड बेयाव आं नुदों जे मोजां सेलेब्रिटि बिथांमोनहा जाज महरै बेयाव फैयो दा सेलेब्रिटियाथ' ओरैनो जानो हाया सेलेब्रिटि जानो हानायनि खिन्थु जोंनियाव बयनावबो स्किल्स दङ दा बे जोंनि सिङाव उन्दुनानै थायो दा बे उन्दुनानै थानाय स्किल्सखौ जोङो एम्पावार खालामनांगौ आरो जोङो प्लेटफर्म जोङो होनो हानांगौ दा दिनैनि कन्टेस्टेन्टफोरखौ जाय फरायसाफ्रा बेयाव फैनानै नुफैदों आङो 100% बुंदों बिथांमोनहा इन्सपायार जादों नुनानै आरोखि दा जोङो बेखौनो नांगौ। थेंक इउ